ससियेल मिडियानि सिगाङाव दिनै सरकारनि सायावबो सनितपुर डिस्ट्रिक्टआव जेब्ला गपाल राभा सारा बुंदों बेबायदि बुंग्रा माने लिडारा आरो दिनैनि समाव दं जों माने बेबायदिखौ लिडारखौ नांगौ आरो माने बे जोंनि बर' रावाव बुङालासिनो आसामिस रावाव बुंदों बांलादेशआव म्यानमाराव चाइनायाव थानानै बहुत सेक्रिफाइस खालामबोबाय बा दिनैनि समाव खौसेथि माने आरो गोजोनखौ जुदि एकर्ड खालायदोंबा जोबथेसालियाव मानो थाखाय थानो गोनां जाखो बेफोरखौ लानानै दिनै बे आफादखौ दाफिननो गोनां जादों खै थारिखआव दानायमोनलाय मास मोननै आं थारिखखौ गोसोआव गैला जिखुनु जाया जों गुवाहाटियाव थाग्राफ्रा माने वेलकाम दं आरो जिखुनु जाया रन्जन सारखौ जेरैखि जाया 1निफ्राय माने 1 नम्बरनिफ्राय 100सिम जेसेबां बर'फ्रा बे रन्जन सारखौ लानानै आरो जोबथेसालियाव थानायफोरखौ आफाद दानानै बिथांमोनखौ उदां खालायनायाव जेसेबां रन्जन सारखौ माने मोनफ्रोमबो आफादा जुदि रन्जन सारनि थाखाय आगान सुरोबा गुवाहाटियाव थाग्रा जेसेबां सारेन्डारफोर दं माने जोङो बुंनांगोन 100निफ्राय 1सिम जों बेसेबां आफाद थायो बेखौ जों हेफाजाब होगोन आरो गासैबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै दिनै गुवाहाटियाव जोङो लोगो ज' जानानै सोलिगासिनो दङ टुक टाक बेबायदिनो फिसा फिला खामानि बायदि बायदि खामानियाव आखायाव लानानै दुखुनि गेजेराव दङ आरो बर्तमान दायो जोंहा बुंनो थाङोब्ला जोङो आफादनि बुंनो थाङोब्लाथ' गुवाहाटि बिदि जायगायाव सिटियावहा बुंनो थांब्लाबो गिनो गोनां बुङाबाबो उपाय गैया जागा लायै जागा जों बेबायदि बुंनो गोनां जायो आरो आफादनि नाम लानो गोनां जायो आरो थेवब्लाबो जोङो खामानि लाना खामानि जों बे जोंनि आफादनि नाम लानानै खामानिखौ मावा बिदिनो जों सिभिल जानानैनो मावो मालाबा आरो बिनि गेजेराव जों सोलिबाय थायो आरो खामानि जितु रन्जन दैमारि सारा जितु गायसनगिरि सार बिथाङा एकर्डखौ बिथाङासो लाबोदोंमोन आरो मुंखौ लादो गुबुना खिन्थु बेबायदि हिसाबै एकर्ड लाबोनाय बायदियै बिथांखौ दासिमबो जे जोबथेसालियावहा दोनगासिनो दं जों बहुद दुखुनि गेजेराव दङ बिथांखौ जुदि आगारनायमोनब्ला एकर्डआ मोजां जा गाज्रि जा जों बेखौ सायख'लामोन बिथाङा जेब्लासिम जेलनिफ्राय गवा थेवब्लासिम जोङो गोजोननाय मोना देहाखौ गासैखौबो जोंनि जेसांखिनि EXNDF-नि आफादनि जेसां मोनब्रै फेक्सननि दङ सेंग्राफोर बिथांखौ जेलनिफ्राय जेथियासिम गवा बिसिमहालागै जों गोजोननाय थाया माने नायदो जोंनि साननायाबो बोरैबा जालांनो हागौ बा बोरैबा माबा मोनसे डिसिसनबो लानो हानाय जोंनि EXNDF-फोरा बेखौ रायज्लायनानै दङ आरो जों दा जोंनि दा रन्जन दैमारिया दा गोजोन गोरोबथा जानानै थांबाय बा दिनैहाय जेलाव बिथांखौ आरोबाव मैया दाखालिसो मोनसे साजा होफिनबावबाय नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो बिथ' नंगौ जितु सारनि केसआ जितु उकिलनि थ्रुयै मोजां बिथां सरनिया बिथाङा नांगासिनो दङ जेबो बिनि चार्जशिट क्लियार गैया बा बेखौ नंखाय माबानानै फान्दायनानै बिथांखौ आरोबाव साजा होफिननाय जादों बेखौ जों दुखु फोरमायदों दाबो जोङो आसा खालामदों जे बिथांनि केसखौ लानानै जों जेसां हायो जोंनि आफादनिफ्राय थाखा फैसानिफ्राय होन मानसिनि खहाय लाना होन जोङो 100% जोङो सापर्ट खालामगोन बिथांखौ जोङो सुप्रिम कर्टआव थांनाब्लाबो जोंनि जितु गिदिर गोलाव बिथांमोननिफ्राय खुगानिफ्राय जों मिथिनो लुबैयो थाबनो जाहाथे बिथांखौ उदाङाव फैनांगौ बे रिजाल्टखौ जोंनो थाबनो नांगौ नङाब्ला मोनसे समाव सिगाङाव जितु परिस्थिति जोङो धरना खालामदोंमोन बे परिस्थितिखौ जों लाबोफिननो कारनाव बाध्य जागोन जों